मानो खायो होनदोंमोनलै आबा बोलो सक्ति होनो थाखाय बोलो मोननो थाखाय इखो ओमफ्राय बैसागुआव खाया न मागोआवल'सो खायो फिथाइ थायनो बोलो मोननो थाखाय खोमसियाव खाद्रायनांगौमोन नामा आबा मानसिफोरा बादुला जालांजोब्बाय ना आबा बेनिखायनो लेट केना जेसांनो एडभान्स टेक्न'लजि जालांदो मानसिफोरा एक्चुअली एडभान्स मावनायखौ आखाइनि खामानिखौ टेक्न'लजिया बहुत एडभान्स जालांदो मानसियानो बनायदो नाथाय मानसिफोरा माने गोदोनि मानसिफोराबा बहुत एडभान्समोन आरो ना मर्निंआव सिखारनानैबो खामानि मावोमोन आरो खिन्थु दानिया ना बेलागुर न'खौबो जोङो सानजौनासो सावनाय नुयो ने गोदोनि दिनावथ' खोमसियावनो सावोमोन